हेलो लोगोफोर खुलुमबाय वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल विथ अनदर भिडियो नोंथांमोन साफ्रोमबो नायगिरि नोंथांमोनखौ आंनि बड' लेंगुवेज जिके यूट्यूब चैनलनि गोदान भिडियोआव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनानै लाग्रोफिनबावबाय। आई होप नोंथांमोना इसोरनि अननायाव जोबोर मोजाङैनो दङ आरो आंबो दासान्दि जोबोर मोजाङैनो दङ। दिनैनि बे भिडियोनि गेजेरजोंनो जों सावरायगोन BTC थामहिनबा बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलआव गासै बेसेबां सुबुं अनजिमा दं आरो लोगोसे BTC थामहिनबा बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि सुबुं अनजिमानि गड़ रोजाथिया बेसेबां A to Z आपडेट बे भिडियोनि गेजेरजों नोंथांमोना मोननो हागोन। बेनिखायनो नोंथांमोना सासे बर' सुबुंब्ला आई होप नोंथाङाथ' सासे बर' सुबुं जाखागोन, मानोना बर' भिडियोखौ बर' सुबुङासो नायखागोन। देट्स वाइ नोंथाङा जुदि सासे बर' सुबुंब्ला आरो सासे बर' बिमानि बा बर' हारिखौ नोंथाङा अनसायोब्ला बे बड' लेंगुवेज जिके यूट्यूब चैनलखौ साबस्क्राइब खालामना गालांथारगोन। जियानो जादोला फैदो जों भिडियोखौ स्टार्ट खालामनोसै। BTC थामहिनबा बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि गासै सुबुं अनजिमाया गासै 26,33,289 आरो लोगोसे BTC थामहिनबा बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि सुबुं अनजिमानि गड़ रोजाथिया गासै 326 बर्ग किल'मिटाराव थामहिनबा 840 बर्ग मिटार। आई होप नोंथांमोना गुबुननि भिडियोफ्राव नुवाखैमोनब्लाबो आंनि बे दिनैनि बे भिडियो थामहिनबा बड' लेंगुवेज जिके यूट्यूब चैनलनि दारैनो नोंथांमोना नुनो मोनबाय। बेफोरबायदिनो गोदान BTCनि आपडेट मोनबाय थानो थाखाय नोंथांमोना चैनलखौ साबस्क्राइब खालामना गालांनो थाखाय दाबावगार। अके, बिदिब्ला जों भिडियोखौ दिनैनिखौ एसेयावनो फोजोबथ'बाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ अल। जय बर' हारिनि जय।